sagare norok tini khoi je matam ni tei phaimani belakana hambai joto masunai rok no tini singoro phaimani karon ka sung joto saimano jesini bharatborsho bo je गोबां कुनो जे ता पटर जे इशू चल तमा जो उन दं जरावो मोहायनो जेसिनि भारतनि जेसिनि अनारेबल होम मिनिस्टर श्री अमित शाह जी जे बिनि स्टेटमेंट दिखा जे इलिजिकल माइग्रेंट रो जारा जे ओमो हाके जे इलिगेल बाबे जारा जे प्रवेश नाय रखनो 30 दिन नि बिसिंगो जे जरा रिजेक्ट आ जरानि बिसिंगो नो जे इलिजिकल माइग्रेंट रो डॉक्यूमेंट वेरिफिकेशन खालायनाय जे ऑफिशियली बेबे बंगनो पुश बैक खायनि बगे दिनै सिंबो मोहायनो जे जों साइमाव सिनि यो जे तिप्रा राज्यआव एक समय जों तिप्रा सारकसे जों मेजरिटी दंमोन जों जे तिप्रा सिनि जे सिनि गोबां दंमोन बेयाव जे थांनाय जे 2011 नि जे सेन्सास प्रो जे आदमसुरे जों जे नुका सिनि मात्र 31.68% दिनै बगल माइनो जों तिप्रा हासनि जत तिप्रा सारक बखान अमो दं जे सिनि राज्यआव जों मेजरिटी दंमोन नामा जागो जों बिया जों माइनरिटी दं दिनै बन बागैनो जों अ जागाव जे सिनि वाइ जिल्लानि जे डिस्ट्रिक्ट कालेक्टरनि थानायाव जों अबन ते जों मेमोरेन्डाम लिखा थिक जा अनारेबल होम मिनिस्टर जे सामानि न सঠিক भाबे सिनि जे तिप्रा राज्यआव जे बांलादेश जे इलिजिकल माइग्रेंट रक न जे बेनि बागै जे प्रवेश खाने रक न सिनि बंग न कारिवै कारि रखनानि बागै दिनै जों बन बायनो जों तिनो जा फाइ डिस्ट्रिक्ट कालेक्टरनि थानायाव जों मेमोरेन्डाम लिखिमोन te kaisa sumung tabo जों नायनो खांके गोबां मा त्रिपुरा हासनि फातारा गुजरात हाइरगो तो जतो जागाबो न जे इलिगेल माइग्रेंट रक न नरै जेसिबि बे खलायै अथक जावै रि रहका हापांनि फाथिं दै फेबा त्रिपुरा हासो मुंसा एक्शन क्लै ताम सानामु साबुन दै नायदियाव तो कोनो अब कतालको जे जों जतो साइमन जे सिनि अ राज्यआव आं थाजिम साइदा अ राज्यआव एक समय जों मेजरिटी दंमानि फेबा ताबो खुंगे जों मात्र जों जे थांनाय 2011 नि जे आदमसुवा रिजेक्ट मात्र जों 31.68% तारमाने सिनि बरक बियां थांगा तारमाने नर वान सुना जे अब आं त क्लक साना नांगिया तारमाने जे अ जे राज्यआव जे तत अफिस ब्रे दंनाय जम जे दंनाय एमएलए दंनाय जे मिनिस्ट्रि दंनाय जत्तो बरक बेनि बागै जे हाबमानि तारमाने परिसर को te kaisa sumung ka abo khwai mok to khwai district tiniwa khwai district bo kaisa bangla ha ari bai belai kana o jarawo tiniwa nor memorandum thani nor dn bi thani baba hik program ma kha जों अबन आवेदन खालायके जाव जागानि रेस्पेक्टेड जे अजन डिस्ट्रिक्ट कलेक्टर बनो जों अबन रिक्वेस्ट खालायके जे अ जे जागाव जों साइमन सिनि तिप्राव प्राय 856 किलोमीटर जे बॉर्डर शेयर ठीक अमायन सिन जे क्वाइ डिस्ट्रिक्ट को ओ बॉर्डर से तो यांग दंग गुमसिंग पारा yang आश्रमबारी बेलसरा बगाबिल अमो प्रा जत बॉर्डर शेयर तो अमा आइकेन पुरो जागाजात लाइमानो तो जों आबन बागैनाय न जे जों गोबां मा जागा जेसिनि क्वाइ डिस्ट्रिक्ट नि जे सयता जे ब्लक दंमानि आबन जों बना रिक्वेस्ट के नि छोटे जे ब्लक नि जे अधिकारी तनाय रखनो हाफा दाबि दिखाय जे जों साइमन जेसिनि जे राज्यआव voting system itu election itu दा डेमोक्रेटिक काउंटीबा तो अमा आइरगो जे भोटार तालिका रक चेक खालामनान बगै जों आबो रिक्वेस्ट के जे प्रतिटी जे ब्लक नि अधिकारी रनो नङाबो आदेश जे ब्लक नि अधिकारी रक जे प्रतिटी जे पंचायत नि सेक्रेटारि रनो पर आदेश हुन जे बो जे बेति बो यारो बुसु बो दिजाक बो जरो बो जे बो दिजाक आ जे भोटार तालिका रक चेक खालामनानै सिगनि डिस्ट्रिक्ट कलेक्टर साहब नो रिक्वेस्ट te kaisa sumung ka tabo नरनि जे मेमोरेन्डाम जाफार तानिवा आ जागो कोनो कायसा जागानि मेनसन आ जागो इलिगेल माइग्रेंट दङ बाहेराव कोनो बाहेराव ना ना दि जागानि मेनसन सायनि को खुमले ताम हाय जों जत साइमन त्रिपुरा राज्य जे प्राय 10,492 वर्ग किलोमिटार दङ जत जागा सेर गंजां नों बाहाय जों जागा मेनसन खायबा जत जागा से गंजां नङा आरा हाबजा बन बाय जों जागा मेनसन खायन थायो प्लारियाबो जत सि निसिन ani sin मुं आं बिसान देरमा क्वाइ डिभिजन कमिटि टिआइ सेक्रेटारि